Bolaram Brahma, Block Advisor, ini beda-beda hadir जोंखौ लानानै गुबुना आमाय जिमाय गेलेनो हाथों बे थांखिखौ लानानै दिनैनि एनडिबिपि खौसेथि हाबाफारि जोबनायाव गेवलां जा मोनसे हाबाफारि बे हाबाफारियाव साफ्रोमखौबो जिरायफानानै सावरायमेलनि गेजेरजों जोङो सावरायलांनाय मोनसे मिजिं थिनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोननाय जासिबाय दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिनायनि थाखाय रन्जित साबायखर जासिदों दा आलासि बिथांमोनखौ आङो हाबाफारि बायदियै जोंहा जोबबाय आङो बेवहाय बाहागो लानानै जोंनि जे फुंनि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै मोजाङै मोजां दिनै नुजाथिनानै जाफुंसार होनायनि थाखाय जोंनि बेवहाय नुजाफैनो हानाय आरज गाबनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। Insuren बिथांखौ आङो सुला बसुमतारी इलियास बिथांखौ हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायबाय। खावलायनाय जाबाय आरो फारियै जोंहा MCLA कन्ट्राक्ट बिथाङा